थांनाय 2023 मायथाइनि अक्ट'बर दाननि 17 खालार खालि जाहारबारि गामिनि साखाथियाव थानाय गियानिपुर गामिनि हेमेन्त नार्जारी बिथांखौहाय हाग्रायाव दंफां लायनायनि फरेस्टफोरा गावथारनायखौ नोंथांमोना गोबाङानो मोनथिखायो नङा होमबा? दा रुंसारि हेमेन्त नार्जारी बिथांनि न'खरावहाय मैयानि सानाव दावराव देख्रेब सार बिथांमोना नुजाथिहैनायजों लोगोसे खौरां बिजोङाव गोबां बाथ्रा फोरमायदों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला दावराव देख्रेब नार्जारी सारनिफ्रायनो गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिना लानो हागोन। भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाग्रो, बेनि उनावहाय नोंथांमोननि गोसोआव मा साननाय सोमजिदों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायब्लानो जाबाय। जोङो दा बे जाहारबारि गामि खाथि बे गियानपुर गामि, बे गियानपुर गामियाव जों फैदों। आंजों लोगो दंफायो जोंहा नैबे जोंसार बिफा, बेनि फिसाला जोंसारखौबो पुलिसफ्रा गावथारदों, 2020 गावथारदों। दा दंफैयो, ओमफ्राय आं दा दंफैयो नैबे गियानपुराव फैनाया जाहैबाय नैबे हेमन्त नार्जारी बिसि बे अनजुलि नार्जारी। दा बिनि फिसायखौ 2023 17 अक्ट'बराव माने बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि NGO सार्भिस प्रभाइडार बिनि मानसिफ्रा फुङाव माने फरेस्ट डिपार्टमेन्ट राइफलजों गावदों। दा दायआथ' जेबो नङामोन, बियो IUIनि न' मोनदोंमोन। बे IUIनि न' मोननायखाय बेखौ लुनो थाखाय बे थुख्रासे साइकेलाव दंफां लायदों, आरो बे दंफां लायनायावबो बेयो सार्भिस प्रभाइडारफोरनि पारमिसन लाखादों। दा पारमिसन लानानै लायनो थांदों, ओमफ्राय लाबोनाय समाव खिन्थु बे ससे लामायाव बेखौ बेंनानै सार्भिस प्रभाइडार मानसिया फरेस्ट डिपार्टमेन्टनि राइफलजोंनो गावदों। बे खर' थुनानै गावदों आरोखि। दा खर' थुनानै गावनानै मानसिया जायगायावनो स्पटै जादों, मेलेम बारग'लायनाय एखेबारे खोब दुखुनांथाव। दा हेमन्त नार्जारी अन्थाव बाथाव संसार जाफुनाय, बैसोआनो जायाखै 35 बोसोर नङा होमबा? 35 बोसोर। ओमफ्राय हेमन्त नार्जारीया 38 बोसोरमोन। दा बिनि सायाव खुनु एक्सनबो जायाखिसै जेबो। आंबो फैनानै बै समाव खबर लाफैदोंमोन, जोङो माबा मोनसे बिनि सायाव माने न्याय मोनसे मोननो हायो नामा होननानै केस होनो मानो जों फैदोंमोन। दा जोङो खोब मोजाङै रायलायदों, मोजाङैनो जों खबर लादों। खिन्थु बै समाव एथ' दुखुनांथाव जे जोंनि गेजेराव पार्टि लालायनानै UPPL, BPF, ओमफ्राय एबसु, नन एबसु बेबायदि माने फारागजों माने बेयाव फैब्लानो बाहेरानि मानसि सफैब्ला दाय जायो आरोखि। दा जेनेबा जोंहाथ' खुनु पार्टिजों खोथा गैया, ना जों UPPL, ना जों BPF, ना जों एबसु, ना सोरबा। जों जाथिनि न्यायखौ लानानै जों फैयो, नागिरो, आरो जों एसे सहाय होनो हायो खोमा जों बेखौ नागिरो। दा खिन्थु जेब्ला जों बेयाव फैयो, जोंखौ बे समाव UPPL मानसिफोर, एबसुनि सेंग्राफ्रा जोंखौ माने फैनायखौ मोजां मोनाखिसै आरोखि। मानो फैदों बेयाव, फैथारा बेबायदि सुखु दुखु जों रायलायनांगौ रायलायथारा बे। ओमफ्राय बे समाव जों केस होनो नागिरब्लाबो हयथ' जों केस होबा जों गुदिनिफ्राय जोबजासिम जों नांगौमोन। खिन्थु बेखौ लानानै जोंहा माने अनजुलि नार्जारीखौ लानानै केस हैबाय। दा बे केसआबो गुरुत्त'यै जाबाय। दा केसआ जुदि मोजां जानायमोनब्ला, बे केसखौ नांनायमोनब्ला हयथ' कर्टआनो अर्डार होगौमोन जे जिथु अननाय भाबै इलिगेल भाबै गावथारनाय खारे कर्टआनो अर्डार होगौमोन, जाय गावग्राफोरखौ एरेस्ट खालामना दोनगौमोन, आरो जाय गावनि थोननो अर्डार होदोंमोन बिसोर पानिशमेन्ट मोनगौमोन। दा जेनेबा फेरेंगानि डिपार्टमेन्ट, फरेस्ट डिपार्टमेन्टआ दा फेरेंगा EMआबो माने दिगदार जागौमोन, बेबो बिनि सायावबो इनकुवारि जागौमोन, बे लेभेलसिम थांगौमोन, बेयाव पानिशमेन्ट मोनगौमोन, बिदि फरेस्ट अफिसारफ्रा माने पानिशमेन्ट मोनगौमोन। दा उनाव बिसार जायोब्ला हयथ' बेनि नैबे अनजुलिनि जिखिनि माबा न्याय बे मोनगौमोन। हयथ' गभर्नमेन्टआ अर्डार होगौमोन साफिसियेन्ट, जाहाथे माने एक्सक्रेसिया बेनो हरो आरोखि, थांनानै थानायनि राहा खालामना होयो, साख्रिबो होनाय मानाय बायदिसिना। बे गभर्नमेन्टनि बे कर्टनि अर्डारजोंनो गभर्नमेन्टनो अर्डार माने मोनसे बिथोन होगौमोन आरोखि। दा जों बेखौ सानदोंमोन। दा खिन्थु बेसिम जों फैनो हायाखिसै। दा जों फैब्ला जोंखौ बोराबलायनाय मानाय बायदिसिना खामानि मावनो सुखुआव होआखै। दा बेयाव दा खोब खस्थ' जाबाय, दुखु गोनां जाबाय। फिसा सानै बे समाव अनथावथाव दंमोन। दा क्लास 8आव फरायो बिनि फिसाजो सासेया, कस्तुरबा बालिका बिद्यालय बै माबायाव आरोखि पाटगावआव। बेयो जाहैबाय हिरा नार्जारी, क्लास 8आव फरायो। ओमफ्राय सासेया माइदांस्रि
नार्जारि बे क्लास 2 आव फै आयै सनाफोर नोंसोर बे माइदांस्रि नार्जारि बेनि फिसाजो उन्दै गथ' नै दासो क्लास 2 आव फरायो बे गामियाव फरायो दा बे माने एफा गथ' मानसिफोर माने संसारा सेस खालामना होनाय जाबाय आरोखि एक्स' संसार जाफुनाय एथ' मोजां संसार बे संसारखौ दिनै आद्रा खालामना होनाय जाबाय बे माने फेरेंगानि NGO सार्भिस प्रभाइडारा गोरिब गुन्द्राब्लाबो बयनिबो जिबनाबो जिबन बयहाबो थांना थानाय हांमा थायो उद्देश्य थायो दा खिन्थु दिनै बेखौ माने अनादर भाबै माने अननाय भाबै मानसिनि जिबनखौ सेस खालामना होनाय बिनि न'खरखौ लांदां खालामना होनाय जाबाय बिराद अननाय बिराद दुखुनांथाव गथ'फोर देरजोबनायब्लाबो आलादामोन देरनायबो गैया दा न'खौ नायनोबो रावबो गैया जाहैबाय दा जों गासैबो खबरखौ जों लाजोब्बाय दा जों लुबैगोन दानि सरकार हाग्रामा दैदेननाय सरकारा जाहाथे सहाय होयो जों बेखौ बुंगोन आरो सहाय होथारनांगोन डेफिनेटलि बेबायदि एखेबारे अननाय भाबै मानसिनि जिबनजों गेलेनाया माने थिग नङा बयनि जिबनाबो जिबन बयहाबो संसार जानो हायो संसार जानांगौ बयनिबो अधिकार थायो बयहाबो अधिकार मोननांगौ ओंखायनो जाहाथे बिसोरनोबो माबा मोनसे बेबस्था खालामना होयो जों बेखौ दानि सरकारखौ जों बुंगोन आरो जों हानायखिनि जोंबो आरोबाव जोंनि थरफनिफ्रायबो दा गोजां बोथोर फैबाय बे गोजां बोथोरावबो जों जाहाथे माबा मोनसे जों होफैनो हायो जों बेखौ ज' सावरायलायनानै जों फैगोन आंजों दिनै गोबां इउटुबार दं बेयाव बर'नि माने खौरां फोसावग्राफोर आं बिसोरखौ धन्यबाद होयो बिथांमोना जोंजों लोगोसे फैफाबाय जोंखौ फैगोन होनना मिथिनानै आं जोबोद मोजां मोनबाय बिसोर धन्यबाद होबाय दा जों बेफोर दुखु गोनां जाथायफोरखौ जों माने फकास खालामनांगौ जों रायजो राजानि नोजोराव जों लाबोनांगौ बेखौ दोनखोमानो नाङा जोङो बयबो मिथिथों दा बे आं ओंखायनो खोब दिनै गेजेराव आङो बिथांमोनजों माने बे न'खरजों आङो बेथ' उसुबिदा जाबाय जोंहाबो फैब्लानो दाय जालायलायो फैब्लानो एखेबारे गारि बुख्रुब नागारलायनाय अबस्था एखेबारे फैब्लानो मानसिखौ माबा मोनसे खालामनो नागिरनाय थेवबो आं गियाखै जेबो मोनाखै आं ओरै फैदों थांदों जेरैबो रायलायलांनाय बे जायखौ आंनि आर'ज गाबो इसोरनाव जाहाथे इसोराबो सहाय होयो बे न'खरनो जाहाथे माने उपजुक्त जाहाथे मदद जाहाथे दानि सरकारा होयो आं बेखौ खावलायो बे गामियावनो नै जोंहा जोंसारनि बिफा बेहाबो आलाय सिलाय जाबाय फिसाला गावथार जाबाय न'खरा सिलिंखार बेहाबो जाबाय नै बेहाबो दिनै गावथार जाबाय फिसाया गावथार जाबाय न'खरा सिलिंखार जाबाय दा बेबायदि एथ' गिदिर माने खैफोद खालामनानै होनायनि उनाव एथ' मानसिनि जिबनखौ सेस खालामनायनि उनाव न'खरखौ माने सिलिंखार खालामनायनि उनाव दिनै बै समनि सरकारा फेरेंगा मोनहा खोब दुखुनांथावै माने बुंलानानै लादों एखेबारे सान्थि फैबाय गोजोन फैबाय होनलायनानै लानाय बेफोर जिनिसा अफमान खालामनाय जायो आरोखि सरकाराथ' गैया ओरैनो गैया बे 2 लाखखौ जाग्रोनो फैदों ना मादोंमोन आं मिथिला बेल' बेथ' थोआसैना आंनो सारादुनाथ' गावसोरनो खालामबाय थाइसे थाइनैनिफ्राय आं थाइसे गारबाय 2 लाखआ उनाव होफैदोंमोन ओमफ्राय बेबो आंनो थोआसै रिनानो 50,000 दंखायोमोन नालाय फिसाइ गोनाङा ओमफ्राय बे न'आ आद्रा मावबाय ओमफ्राय गावसोर इन्टारभिउ होनो थिनदों नालाय आं बेहायबो मानसि लानानै थांबाय माबाय दा बे फैसाया गैला सार बेजोंनो सोलिबाय जोब्बाय दोनै बे फैसाया ओमफ्राय इन्टारभिउ दा मा जाखो ओमफ्राय इन्टारभिउ होदोंमोन ओमफ्राय रिजाल्टखौनो होआ होदोंना होआसै दा मिथिला आं ओंखारदोंना ओंखाराखै ओंखारनाया ओंखारबाय होनदों गैया दा जेबो माबा एक्सन लायासै गावसोर आं बिदिनो रोङाबाबो सौदाव मोदाव हैलाबायदों सार गैया दा माबाफोर मोनब्लाबो फिसा फिसौ मोनब्लाबो खामानि जायोमोन आरो बेखौ होआबा फैसाखौ फुरा गोबाब जायोमोन आरो आं डिमान्ड खालामनायखौ गैया जेबो डिमान्ड खालामामोन 5 लाखमोन सार खस्थ' जाबाय आं बिदिनो जौ सङो जौ संनायाव बनबो गैला 10 थाखा 20 थाखानि जायो हाबाजों आंजों